एसेबां बुंबाबो बुजि मोना बे लक्ष्मणा। सान्दों माबेलाय गावखौनो गाव। एसेबां बुजाबाय हमनानैबो मोनबाय थेवबो दासिमबो बुजि मोना बे। आसोललै मानसिया आंखौसो बेबायदि बुंबाय थाबावो बियो। नङा बिना मेगना एकदम पारमानेन्ट आंखौनो फसायखाथारखो ना माखोलै। आयु हाबाब। ओरैनोबाबो नोंखौ फसायखाया आङो बेफोरबायदिखौ। जानाय नङा माने सान गैयाबाबो नोंखौ लाथारामोनलां। आंना सानाबा खथ्थ' मोजां। ओमफ्रायथ' आरो गुबुनखौ फसायनो खोथायानो फैयालै। दहायसो फन हरबाय थादोंमोन मानसिया। ओमफ्राय दाबा बहाय दं? दिनैथ' बिबैमोननावसो थांनो लागामोन ना बिस्रा। ओमफ्राय दा बेहा मोनसे लोगोजों फिसा खामानि दं होनदोंमोन। ओमफ्राय डाइरेक्ट ओजों बिबैनाव थांगोन। नायनि र' फन खालामनानै। आरोथ' आंनि साना माब्लाबाबो गुबुनफोरबायदि नंखाया दे। बिदिनो जेनेबा खायसे थायोना बहाबा थांबाबो खिन्थाया माया ओमफ्राय थगायनानैबो थाङो माखासे खोथाखौबो लाखुमायो। आंना साना बिदि नंथारालै। आइ माथो फनखौनो हमायसै बेलाय। गारिसो सालायदों नामा दहाय अखाबो हादोंमोनथ'। दायो हरफिनसै दे आङो। हाना होलै अखा एसे खोरोमबायानो था। बिनिफ्रायथ' सोगोमल' नाङा दे अखाबो हाना हो। बिराद असान्थि मोनथारबायमोनलै गरमजों। दासो एकदम सान्थि मोनबायलै दसेबाबो। बिदि अखा हानानै नङाबा आयु मा जाथारामोनथाय। खामानियाव थाबाबो रेस्टखौनो बारा मोनलालै। र' आं एसे रुमाव थांसै। दे ओमफ्राय सानाबो दायो फन हरखागोन बे मालाय गावनो नुबा आंनि मिसकलखौ। नङाबाथ' आं हरबायानो थागोन। हमाबाथ' दायो फ्रि टाइमबा हरबायानो थागोन आङो। आयु हाबाब ओमफ्राय र' बाजैखौ एसे थांनांगौमोनलै बिसिनावबो। दा थांथ'नाय जानाय नंलालै मोनाबायबो ना। ओमफ्रायथ' आं मेंबायबो जाथ'नाय नंला। मिजिं नों जा खालामदों थिगखौनो खालामदों। नाय गुमै नों आंनि गुमैजों लोगोसे आंनि मोजां लोगो सिगां मोनथिगौ ना। बेखायनो माइब्र' नों बेफोर खोथाखौ बावदो। जा खालामबाय नों थिगखौनो खालामबाय बे हिनजावजों। मोनथिला दे मेहेर आंनि खाफालासो गाज्रि जाखो ना आंसोबा। बे हिनजाव थांनायनि जेबो दुखु दाजालै। बेफोरबायदि हिनजाव सुनिसो रायखसनि। बे जुदि नोंनि लाइफआव थाबा अब्लासो नोंहा प्रब्लेम जागौमोन। दानोथ' नुखायाखै नोङो। मोनथिदों मेहेर नुदों। नाथाय बेजों लोगोसे आंनि गथ' सानैबो दंफाबावो जे। दा बे आंनि गथ'नि बिमाखायसो बेखौबो आं एसेबां मानि बांद्राय बुवासै। मानोना आंनि गथ'आबो उन्दैना दाबो। आरो बेखौ बेनिफ्राय थांनो थिननायनि जाहोना आंनि फिसाजोखौबो बेबायदि खालामदों। बेखायनोसो आं बेबायदि मानसिखौ नायनोनो हाला बोरैबा मोनजोब्बाय। औलै गुमै नोंथ' जेन'बा बेखौ लाबोनाया मिलिसानि थाखायसो लाबोदोंमोन गोदोबो नङा होमबा। नोंनि लाइफ पार्टनारनि थाखायबो लाबोबाय जेन'बा लोगोरि नांगौ हिसाबै। थेवबो बेनाबो अयनायद्राय जाबायना दा गावनि साजाखौ मोनबाय आरो। मोनबायथ' मोनबाय बेबायदिनो जाखानांगौ बिदि मानसिजों। नाथाय मा बुंबावनो आरोना। बारा टेनसन जानो नांला दे ब्र' गासैबो थिग जागोन ना। आंनि लाइफआवबो गासैखौबो जेबो थिग जाया बायदि मोनोलै। नाथाय लासैनो एडजास्ट जालांखायो सानसेबाबो। नाथाय आंजोंल' खालि बेबायदिल' जायो दिनै। मानोबा आंहा मोजां हिनजावनि सुगानो गैया खोमादां। जेन'बा इलिसायाबो आंखौ बेफोरबायदि नागारनानै थांबाय। दा आरो बे सासेयाबो बेबायदि गाज्रिसो ओंखारबाय। साननो रोङि मेलेम गैयिखासोलै आब' इलिसायाबो। बेखायनोसो नोंखौ गारनानै बहाबा सुखु गोजोन न'खर नागिरनो थांबाय दा। दाबा बोरै दं गावसो मोनथिसिगौ। नाथाय सानसेबाबो फस्थायखागोनलै बे गुमै। ओमफ्राय मिलिसा आनैया हजों थाथ'थोंसै गुमै। जोंहानाव एसे बेफोरखौ बावग्रोथोंसै। आरो बे हिनजावनि खोथाफोराव गोजावलाबायनो नांला आरोना। बिनि खोथायाव एसेबां थाबैनो गलिग्रा नङालै आङो। औ सिगां माने आं बुजिनोनो हायाखै बिनि आखल गाज्रिखौ। मानोबा आं माब्लाबाबो नुसनाखैमोन ना। दे अब्लालाय गुबै आं दसे थांथ'नोसै आबैमोननाव थांनांगौ दङ। ओजों फेमिलिफ्रा गासिबो दंहैजोबो ना। ओमफ्राय मेहेर मिलिसा मामिखौ बुं जे आं बेखौ अनो बिराद अनो। नाथाय आं माब्लाबाबो बिनि दुखुखौ बेबायदि मोनदांस' हायाखैमोन। जागोन दे गुमै। बिमाखौल' दाय होबा जाया। मानोना गोरोन्थिया आंनिबो दङ। आंबो बिनि थाखाय लाबोबाय नाथाय आङो बेफोरबायदि हिनजावखौसो लाबोफ्लांबायना। औ गुमै नोंबो बारा सानस्लाबनो हायासैरा। माने एखनबा समाव बिदिनो जायोना गासिबो मोनथिस'वा। नेक्स्टआव मा जागोन फैनो गोनां समफोराव मा जागोन बेफोरखौ सानस' हालायलाङालै मा बुंबावनो आरो। दे होमबालाय मेहेर। गोसोफोरखौनो एखनबा जि बोरैबा मोनग्रा जाबायहाय आङो। माथो बुंबावनो आरो ओजों फारसे गथ'फोरनि टेनसन। सासेखौथ' गैखालाखौनो सानखाबाय।
फारसेथिंजाय बर'सा नोंखौबोथ' मोननो थांला आरो आंनि दानै आबै फिसौ मा जाबावगोन दानिफ्रायनो एथ' बिदि खस्थ' मोननाय गथ' गोसोआव गोबां दुखु थासिगोन ना दायो अब्लाबो आंनो आंनि आबै फिसौखौ मोजाङै मोजां लामायाव दैदेनलांनांसिगोन बिमायाबो मिथिला बिफायाबो जेबो फात्ता मोनि जाबाय गोसोफोरखौनो मोजांखौनो मोनलाहाय आंबो दाना आंनानो टेनसना खममोन नामा दा आरो गोदान गोदान टेनसन फैबाय थायो आंनि जिउआवबो फिसालाखौबो एखनबा गिलायसो लाङो आङो आरो माब्लाबानि समाव माब्लाबा दाथ' देरहोलां आरोबा माब्रै जायो देनांफोरबा मा मा नुनो बाखि दंबावोबा जिउआव आयु हाबाब दुखु हरबाथाय बेफोरबायदि हरथारोहाय जेबो जानो लोंनो जेबो खालामनो गोसोआनो जालायलांला दाना थेवबो गथ'फोरनि सिगाङाव दुखुफोरखौबो देखायनो हाया आरो ओजोंहाय जमा थांदों आलासि जानो दे मोजाङै गथ'आबो मोजां थाहैबानो जाबाय जोंहाय बिनिफ्रायथ' आंनि आबै फिसौखौ एबारनिफ्राय मोजां खुसि लाखिफिनसिगोन दे आङो ओइ जुरि आरे फैदोंना फैयाखै जाखो नोंलाय जुरि आयु बे सोराङालाय हामा जाना फैखोसो दिनैलाय ओइ जुरि आरि सोरां नै माथो एमि फैयाखै आरो हैद आलासि जाहैनानै एथ' गोबाव आइ बिखुनजो मोननाव आइ सोरांहा नोंलाय लोंनानैसो फैदों ना मायो ओमफ्राय नोंबो माथो थांनो गोनांमोन नों थाङाखै आरो हैद लोङाखैमोनथ' बाजै एसेल'सो ओमफ्राय दा जुरिया मोनथिबा रागा जोंना बे ओमफ्राय नों थांबानो जायोमोन सोरां अबाव थांबाय थाबावनोब्रा मालाय गावसोरनो थांखाबाय आइ बिखुनजो मोनावलाय आंलाय एखनबा थांबाय थाखायोना ओमफ्राय फन हरदोंमोन हमाखै फाग्लिया माबा खालामखो न'आव डाइरेक्ट फैबाय आं दहाय फन हरदोंमोन हरनायालाय आङो ओमफ्राय दायोफोर सफैनो हागौ बायदि बुंदोंमोन आरो बाजै नोंलाय मानोथो थांफायाखैरा थांफाबानो जायोमोन आलासि जाहैमोन आंहाथ' आं थाङाबो बरजायाना दे सोरां होनबालाय दा माबायाव दसे थाहैथ'बानो जाबाय आरोना दा फैया बे जुरिया नै नोंबो आरो आंखौ गाज्रि मोनबाय नामा बाजै मोननाङाब्रा जोंबोथ' एखनबा सम सम रायलायखायोना आयु नैहाय सोरां नों लोंनो होबाबो लोंनाङामोन ना लोगोफ्रा जासिबाबो दा जुरियासो दाय जालायलांगोन बियो माथो आरो दाय जानोब्रा जुरियालाय जुरि दाय जायालै आंलाय मा खालामदोंथाय लोगोजों दसे थांनायानो आं औ होमबाबो ना सोरां नोंबो बिदि हारसिं थाबाय होमबा बाजै आंहालाय गोसोफ्रा गाज्रि मोनलाय लाङोना हारसिं थाबाय थाबा खोमसि दरसि मोनोलै औ नाथाय माथो खालामबावनो सोरां गोसोआनो जायासै जों बायदिसिना सानफ्रांबाय थायोहां दे आरो एमि माथो खालामबावनो सानबाय थानानैलाय मा मोननो जा फैनो गोनां बेखौसो साननांसिगोन दा आंनि बुंनायखौथ' दा नों गाज्रिसो मोनखागोन मोननायालाय दे होमबालाय उन्दुनानै थाहैदो थां सोरां दा फन खालामना खिन्थाहरसै आं जुरिनो जाग्लायालै दा फैबा फैबाय थागोन बे मालाय बेसेथो आं फन खालामबाय थानोब्रा गावहा हरनायाव अमा लेबेल बेबो आयौ गसाय मा जाबावगोन बुहुमानो आजिखालि बोरैबासो जालांलाय लांबाय आंथ' आरो लोङालाय होनखादोंमोनलै एमि गाज्रि मोना दे मोनबा मोनबाय लोगोआबोथ' बिराद लोगो नालाय गावसिनाव थांनाय बाजैयाबो लोंलांदो आगै होनबाय थाबायना गाज्रि मोनजांगिया एसे लोंबोबाय आरो आङो औ सोरां ओमफ्रायथ' आबै फिसौखौ टेनसन लानाङा बारा एमि बाजै आं दंना आं बिबौआ नायगोन आरो मा बांद्राय बेफोरखौ आंबो बिराद सानबायना जावैसोया उदायालै खामानि गैया ओमफ्रायथ' आंथ' आरो जुरिखौ दा बुंबानो जाबाय आरोना बुंबानो जाबाय आयु सोरां नै आइ थुनथुलि आइ हाबाब मा खालामबाय थाखो बियो गथ'आ आइ माथो लिसुआबो बेहायसो दंफैजोबोलाय नै माथो उन्दुलांनानैसो दङलाय मा बुंबावनो उन्दुनायफ्राबो गाग्रां गासि हाथारलाहां बे सासे गथ'खौ एकदम मानसियानो हौवालायानो नांखायाहाय आइ थुनथुलि हा सिखारदो ओंखाम जानोसै मा होनदों आयै आं होनदों आरो ओंखाम जानोसै सिखारदो बाहेरावबो अखाया नै हाबावबायसो खोरोमबावबाय दे उथिदो ओंखाम जादिनि मा ओमफ्रायो आंनि फना गाबदोंमोन नामालै आंथ' चार्ज होनानैसो दोन्दोंमोन बे रुमाव दसे ओंखाम मोनजान्दियै मेंनायजों जाबजों उन्दुदोंमोनलां आयै गैयाथ'
होनबाथ' हा फनालाय गाबाखै माथो आयौ साना होमबा दाबो हरफिनाखै नामा आंनो मा जालायखो ना जावैसोनो फन हरदोंमोन हा औलै आयै दहायनो हरदोंमोन आं माथो हरफिनाखै दाबो 10 बार मानि हरना दोनदोंमोन हा माबाफोर खामानियाव बेस्थ' जागोन आरो मा मिथिला दे आरो मानो हरफिनाखैबा र' दायो हरनोसै होमबा आरोथ' दिनै बिबैमोननावसो थांनो बुंदोंमोन दहायनो माने फन हरदोंमोन आं डिउटियाव थानायाव आंसो हमनो मोनासै हा माबाफोर बेस्थ' खोमा आरो दे दायो हरफिना बे ओंखाम जाफैग्रोदो औ दसेनो जि उन्दुखाबायबोलै आङो मा ओंख्रिमोन ओमफ्राय गैयाहाय ओंख्रिखौनो आङो बे जोगोनार बिजौखौल' एवहरबाय ओमफ्राय दावदै दैसे भाजा न'निनो दे जायो थांगासिनो आं नों थांग्रो आं खुरहैनोसै दा फैदो बाबुआबो दसे लेखा फरायदोंमोन जाबाय बे नङाबा दा ओंखाम जाखायाबा बारहुंखा फैगोन मागोन ओरैनो बार बारगासिनो औ आयै दे होमबा दे आइ फैदो र' आं खुरहैग्रोनि दा दसे थानानै उन्दुफिनबानो जाबाय ओंखाम जाखांनानै नोंबो आरो मेंना फैयो नालाय बारा डिस्टार्ब खालामबाय थाया दे आंबो जागोन दे जागोन आरो दसे फन हराबा मोरैबा मोनलायो माथो मानोबा हरासै दहायथ' आं सोलाबथाराखैमोन ओमफ्रायथ' बे मिन्थिखायोना आं डिउटि थाबा हमाथ' फ्रि टाइम मोनबाय हरबाय दाना गावहासो हमासै ना आं आइनाव हरनो र' हरनायनि आङो औ आयै बिहामजो औ माबालै साना आंनो फनखौबो हरफिनाखै ओमफ्राय आं हरनायखौबो हमाखै खाथियावनो दंना मानसिया आयौ आबायाथ' गैयाहाय दा माने फैनो गोनांसो खोथामोन दायो फैगासिनो बुंदोंमोन माथो बेखौनो दं नंदोंमोनलां ओहो बिहामजो गैया फैथ'वाखै आं फन हरनि होमबा लाब गैयालै आयै आंनिखौनो हमाखै हरफिनाखैबो बिजिखा बियो बिजिब्लासो बिदि खालामो बेबो आरो दे सिन्था खालामनाङा दा फैबा खिन्थागोन आङो नोंबो फैबा मोजां जागौमोन जोंहानि जमा दंफैजोबो माब्लाबा थांसै दे आयै नोंसोर इन्जय खालामथ'दो ओमफ्राय मिलिसायालाय दङ नै जोंजोंनो मालाय बैयाव आइमोनजों माबा मा होनोमोनलाय लुद'सो गेलेबावदोंमोन दा गोसोफ्रा मोजां मोनथोंसै एसे होननानै जोंहा बेयाव फैखानांगौमोन नालाय लिंबोफाबाय आङो दे होमबालाय बिहामजो आं एसे खामानि मावदोंहाय दायो फन हरफिनसै आं बिदिबा दे होमबालाय आयै ओमफ्राय मिलिसाखौ बुं जेबो टेनसन लानांला होननानै औ जागोन बुंखादों जोंबो ओमफ्राय बुजायदों बारा जेबो टेनसन लानांला दाथ' जोंबो मिथिजोब्बाय होननानै जोंनावनो मोजां थाथोंसै आयै ओमफ्राय आंबो फैगोन र' सम मोनब्लानो मिलिसाखौबो नायनो फैगोन दे होमबालाय बिहामजो ओमफ्राय ओंखाम जाखांबाय ना गैया दासो जानो नागिरदों आयै आं दसे मेंनानै उन्दुबायसो ओमफ्राय ओंखाम जानो फोजाफैबाय आइया औ बोथोराबो गाज्रि दे थाब जानानै मा खालामबानो जाबाय उनाव नोंनि खामानि दङ ना मबाइल नायो आंबो एसे खामानि दंबावहाय बिहामजो लाखिथ'बाय दे होमबा दे आयै होमबालाय बिब्दिबा साना ओजोंबो सहैथ'वाखै आरो जारलासो जागोनलै होमबालाय बहाथो फासिनानै थाखो बिलाय आजां गाजांनो बेबायदि बोथोराव जाम्बा बारे बारे गथ'खौनो लोगो मोनबाय थायोलै आङो ओमफ्रायथ' आं मानो सानबाय थायो आङो मालाय गावसिनि मेटार ना बेफोरखौलाय मानो आंखौसो ओरैबायदि बुंबावो नामा बियो जेन आं गावनि फिसालाखौसो सेगोन मायबा मानसियानो केयारलेसखा ओमफ्राय गावनो नुवाखै गथ'आ सिबाय बेसेबा टेनसनाव दंलै सानालाय नङो थेवबो गथ'नि मोखांखौ नुबा बोरैबा नाङो माथो मानो मोनथिया जायखिया बोरैबा नाङो सिबाय गथ'आ खनसेबो बुंदोंमोन ना गावनि डेडखौ सोंबाय बायदोंमोन सुनफुलिनो फन हरफिन बावदोंलै दहाय हरबाय दानना हरबायना आं खेबनैसो अखायाबो दहाय खोरोमलाबायथारदोंमोन ना बेखायनोसो दानना हरदोंमोनलां खनसेयावथ' हमासैनो र' ओमफ्राय ओजों आबैमोननिफ्राय फन फैगासिनो दांलै औ हेलौ नै नोंनि हेल'आ दोनथ' दे ओमफ्राय आं हरबाय खनसेयाव दानना हरबाय खनसेयाव हमा मा जामारदों बहा दं मानसिया ओमफ्रायथ' नेबाय दं आं एथ'बांनो माबा अखाबो हालायलांबाय बारा खोरोमगासिनो बिदि बोथोराव बहा दं ओजों आबैमोननावबो गैया आइनोबो फन हरगुलायदों आङो आरे एसे माबा हां खनसेनो बुंजोबसै आरो नोङो एसे लासैब्रा माथो जाखो आंथ' गोमायाखैना गोमा होमबाबो नों थिनथिलिनि फनखौ हमनांगौ ना आंथ' एबार खनसेयाव हमाबा नोंखौ हरबायानो थागौमोन जायखि नोंना बेटरियानो जोबलांथों मिथिगौ ना थोद आरो अखा हानायखायसो दहाय खोरोमलाबायथारदोंना खनसेयाव दानना हरबाय आङो ओमफ्राय दायो सानबाय दायो हरफिनसैलै अखायाबो बारा हाबायना दसे बै गार्डेनावसो दंमोन आङो ओमफ्राय आंलाय सानबाय आबैमोननावसो दंदां दहाय नों हरबाय थाबा आं डिउटियावसो दंमोन दा आंबो बेखायनो हमनाय जायाखै गावहा
बदला लाखादों दा नों आंजों? है जाम्बि मा बदला लानो दे थांगासिनोखा आङो नै ससेल' दंबावसिगौ लामाया मोनहैसिगोनानो ओमफ्राय बहा थांगोन आबैमोननाव ना न'आव थांसै? लोगोजों अनलाइननि खामानियाव एसे माबाबाय डिसकास खालामबाय बेहायनो एसे लेट जाबाय अखाबो हाबाय दा फैयै फैयैनो बिदि जाबाय आरो ओमफ्राय आबैमोननाव थांग्रायानो बिदि जाबाय आलासि जाग्राया जोंहासो मिथिगौ ना दिनैहाय जेबो गैया ओंख्रिया मालाय आंलाय सानबाय नोंहासो गोथाव गोथाव मोनजासिगोन ना हा बिदिसो आरो नोंनाबो लोगोदाव थांनानै औलै लेट जाबायबा माथो खालामबावनो आबैमोननिफ्रायबो दहाय फैबाय थाबाय अखा खोरोमबा बोरैबा मोनलाय लाङो आंहा दे ओमफ्राय थाङोबा गोख्रै थांद' बिदि बोथोराव बारा लामा सामा थाजायालै बारबो फैबावबायसो नै बेखायनोथ' दे होमबा ना दोनथ'दो आं थांगासिनो नङाबा नोंसिनावनो थांसै खोमालै आङो ओंखाम जानानै फैनोसैदां नाङा दे जोंहा बेदर गैयाहाय आबैमोनावनो थांग्रोदो एफा गोथाव गोथाव संनायावनो मालाय दे होमबालाय थाथ'दे आं गारि सालायनोसैलै ओमफ्राय हरथ'नांला दा न' मोनहैबा हरगोन आङो दे आइमोनखौ फन खालामदो फैखो ना माखोबा ओमफ्राय नोंहा थांनानै ओंखाम जादो ओमफ्राय थांदो दे होमबालाय ना दायो फन खालामगोन आं हमबानो जाबाय उन्दुलाङाबा लाबो थिनथिलिया थाब उन्दुन दे दे बाय बाय औ दे होमबा बाय दिनैनि जाथायखौबो दायो माने एसे फ्रि टाइमाव खोन्थानोसै आं थुनथुलिनो नङाबा लोगो मोनबा खोन्थानोसै जेबो लाखुमा जायाना माब्लाबा समाव मोनथिबा माबा गोरोन्थि सानलायलांगोन बोरैबा मानोना जोंनि गेजेराव जेबो बेफोरबायदि आं दोनखुमानाय लाखुमानाय बाथ्रा दोननोनो हास्थाया सोरां बेखौ आं बुंखाबाय उन्दुहैदो थां होननानै रुमावहाय ओमफ्राय माबा बेहायसो गैलाहाय ओइ सोरां हाबाब हाया बेफोरबायदि लोङा लोंथारासैमोनलाय मानोलाय बिदि लोंना फैनांगौ दे जों मालाय जुरिमोना आलासि जाहैजोबदों गावबोसो थांनो होन्दोंमोन माथो बेलाय दस्रायाव थांना बिदि जाबोखोसै नै सोरां उथि रुमाव उन्दुना थाहैदो थां हाबाब हामाहाय बेफोरबायदि नङाबा नै थांनाय नै सोरां आयु आङो माबा लेबु रस लायनि र' ओमफ्राय मानोथो बेफोरबायदि जाखो नोङो सोरां माबा बेखौथ' बोथ्रोनबो हागोन जानो आङो हानाय नङागोनहाय र' होमबालाय आङो बेखौ एसे ओरै बोथ्रोना दोनसैहाय बिसि आरो मोनथिबा खम माने दावरावसो जासिगोनलाय बियो बेबायदि फेना फैनाया रायजो जाखागोनसैहाय बियो बिनिफ्रायथ' नै मा जाबावनो दे बेफोरबायदि जानामोनहाय नों सोरां ओजोंनो नांगौबा माबाना बिखुनजोनावनो थांबानो जायोमोन ना जमानो जाबायहाय थाथोसै बियो बेहायनो दा दसे थानानै जुरिन फन खालामना खिन्थाहरसैहां हो ओइ जुरि I love you सोरां जुरि एमि सोरां नङा जुरि माबा नायनाय नायनो आरो मा बाखि दंबावो बेफोरलाय मा बेफोरो आयै नों दादैजों आं माब्लाबाबो बेफोरबायदि सानथाराखैमोनहाय नोंसोरखौ बेबायदि बैसोआव आफाया I love you मा सानखो बिसोरलाय आयु लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोसे आरो भिडिअखौ नायनानै माबोरै मोनदों नोंथांमोना कमेन्टजों फोरमायहरबानो जाबाय लोगोफोर आंनि सनामोन ओमफ्रायथ' अखायानो थाद'नो रोंलालाय दाख्लै गरमाव जों अखाखौ नागिरबाय दा आरो अखायानो अखा कन्टिनिउ जालायबायना सान्दुङानो फैखाला जोंथिंथ' माने बोथोराथ' एसे थान्दा जाबाय र' नाथाय अखायासो एसे प्रब्लेम जालायबायना दाना हाबाथाय हागानो रोङा नालाय माथो बुंबावनो जायखिजाया लोगोफोर दे होमबा ना बयनिसिमबो गुड नाइट जायफोर मोनायाव नायो आरो जायफोर फुङाव नायो गुड मर्निं सनामोन आंनि जाबा दाजाबाबो दसे समखिनिबाबो होबाय सनामोन मेहेरनिफ्राय बयनिसिमबो थेंक इउ लै लोगोफोर दै